खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ बड'सा नायगिरिफोरनिसिम बावहरबाय। दिनै 11 मार्च 2022 इं शुक्रबार बारायनि सानसेनि फानजामुथिखौ फरायलादों आं सांग्रिला नार्जारि। मेष राशि सुथुर थानायफोरा जोबस्रांलांगोन, फारफ्रोमथिंबो मोजां। वृष राशि थाखानाय दोहोनफोरा जामलांनो हागौ, जेरैथिंबो नोजोर लाखिनाया मोजां। मिथुन राशि जेखि मावा मानो आइ जागोन, गोजोनै सम बारहोहरनो हागोन। कर्कट राशि दावबायनाय समाव गाज्रि जेंनायाव गोग्लैनो हागौ, सांग्रां जानांगोन। सिंह राशि बादायलायनायाव बाहागो लायोब्ला देरहासार जानो हागौ, मुं गोसारहोनो हागोन। कन्या राशि साननानै मावनाय खामानिफोरा जाफुंसारगोन, गोजोननायखौ मोननो हागोन। तुला राशि गोजोननाय गैयैजों सानखौ हगार हरनो गोनां जागोन, गोसोखौ हमथानांगोन। वृश्चिक राशि देहाया बोलो गैयै नोरजिया जालांनो हागौ, देहाखौ जोथोनै लाखिनांगोन। धनु राशि सुखु गोजोनै थानो हागोन, नखर संसाराव गोजोननाय फैगोन। मकर राशि माबाफोर मुवा बिनायफोर दङब्ला मोननो हागोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। कुम्भ राशि नखराव नांज्लायनाय सोमजिनो हागौ, गोसो हमथानाया मोजां। मीन राशि जानाय लोंनाय जेरैथिंबो गोजोन गैयै मोनखांनो हागौ, गोसोखौ लोरबां खालामनो नाङा। दिनैनि फानजामुथिया एसेनोसै, गोजोन्थों। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 99548525542, 94357592226 आरो 60018993887 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।